खुलुमबाय। जेनाखि चिरांदुवार ओनसोलनि रायजो राजा जाय जाय बिथांमोनहा मेगननि प्रब्लेमाव गोलैनानै दं, सिरियास प्रब्लेमाव गोलैनानै दं, बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे गोनांथार इनिसियेटिभ लानो नागिरदों। बेनो जाहैबाय जाय जाय बिथांमोनहा सिरियासलि मेगननि बेमाराव गोलैनानै दं, बिथांमोननि थाखाय जोङो रुनिखाथा ओनसोलाव आरो हाथिसार ओनसोलाव मोननै जायगायाव फ्रि I चेकापनि 7 थारिखआव रुनिखाथायाव हिरिम्बा हलाव आरो 8 थारिखआव हाथिसाराव PHC प्लेग्राउन्डआव जोङो थिग खालामनाय जादों। फुंनि 9 बाजिनाय लोगो लोगोनो बे जेनाखि फ्रि I checkup बियो सोलिगोन। अदालगुरियाव थानाय बड'लेण्ड नेत्रालयाजों लोगो नांनानै जोङो बे फ्रि I चेकापखौ बानायनाय जादों। आरो चेकाप खालामखांनायनि उनाव जाय जाय बिथांमोनखौ जोङो अपारेसन खालामनांगौ होननानै जेब्ला मोनबाय, बिथांमोनखौ जोङो फेस वाइस गासैखौबो 10 जन 10 जन खरि फेस खालामनानै जोङो अदालगुरियाव लांनानै अपारेसन खालामनानै लानानै फैगोन। आरो आसा खालामो जोंनि चिरांदुवार ओनसोलाव थानाय गासैबो मेगननि बेरामाव गोग्लैनानै थानाय रायजो राजा बिथांमोना फैगोन आरो चेकाप खालामनानै लागोन। केम्पआ जोङो रुनिखाथायाव हिरिम्बा हलाव 7 थारिखआव फुंनि 9थानिफ्राय जागायगोन आरो हाथिसारनि PHC प्लेग्राउन्डआव फुंनि 9थानिफ्राय जागायगोन 8 थारिखआव। दा जोंना बेनो थांखिया कि चिरांदुवार ओनसोलाव जाय जाय बिथांमोनहा फैसा गैयैनि थाखाय अपारेसन खालामनो हायाखै, मेगन नुवाखै, बिथांमोनहा थारमाने सासेबो मेगन नुवाबालानो थानो नाङा। जोङो थांनाय सप्तायाव 5 अपारेसन खालामनानै लाबोबाय। जाय जाय बिथांमोनहा 3 बोसोर 4 बोसोर फैसा गैयैनि थाखाय अपारेसन खालामनो हायाखैमोन आरो बिथांमोनहा 3-4 बोसोर जेबोखौनो नुवाखैमोन, बुंनो थाङोबा बिथांमोनहा खानाखौनो जोङो बुंनांगौमोन। दा अपारेसन खालामखांनायनि उनाव बिथांमोनहा बे जेनाखि सोमखोर जेनाखि जोंनि समायना बुहुम बेखौ बिथांमोनहा नुफिननो हाबाय। जाहाथे जोंनि चिरांदुवारनि जेसेबां बेबायदि प्रब्लेमाव भुगिनानै दङ, बिथांमोना सासेबो बेबायदि मेगननि प्रब्लेमाव जुजिनांनानै थानाङा, बेनि थाखाय जोङो हाबाफारिखौ लानाय जादों। अपारेसना 100% फ्रि। जोङो चेकआपनि थाखायबो उनाव लांफिनो। अपारेसन आरो ग्लास आरो मेडिसिन आरो चेकआप लांफिनबावनाय गासिबो फ्रि अफ कस्टआव बानायनाय जागोन। बाहाय खुनु थाइसेबो फैसा होनाङा। बिनि थाखायनो आं गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों लैहोर लैहोर फैनांगौ आरो गाव गावनि मेगननि प्रब्लेमखौ सलुसन खालामनानै लानांगौ।